हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर नै दिनै अमा रुगासिनो दं अमाजों मैथाजों मैथाखौ सुथ'वाखै एबार सुनोसै नै अमाया अखाया नागारबायमोन माथो खोमसि जाफिनगौ नै बादल देखो स' सुनानै लानोसै आं दा अमाखौहाय जाबाय बांद्राय रुनाय नङा मानोबाथाय टेस्टआ खारोना बोथोरा खोमसि जाबाय बेहाय मैथा संगासिनो मैथा हानांगौ नामा बेदरालाय हाफ्लेनांगोनदां एसे हानोसै जल्दी सुनानै लानोसै थ' बेखौ सुना लागोनसै आं बिनि उनावहाय अमाखौ सुनोसै स' लोगोफोर नै साराय जानबाय थावआबो दुंबाय ओमफ्राय बिदिनो रेडि खालामनाय अमा रेडि जाबाय एसे हादों आं अमाखौ अमा गिदिरथारमोन ओमफ्राय बिनिफ्राय नै सामब्रामाबो रेडि बानलु मैथा सुबाय देनाय रेडि संना लानोसै अमाखौहाय होनोसै आङो बानलु सामब्राम हे अखा हानाय नंलागोनहाय सान्दुं होबाय बांद्राय अखामला एबार हालदै संख्रि होनानै लानोसै ओमफ्राय रेडि नै संख्रि हालदै जिरा नोंथांमोनाबो मिथिखायो नाथाय गावबा गाव स्टाइल आलदा आलदा सङो ने अबेबा सोरबा आलदा जायो सोरबा मेजेमजों नालाय मेजेम ओंखारबाय एबारहाय होनोसै नै सामब्राम गुफुर ओमफ्राय पाँचफोरन देनाय এইবারহাই হনोसै मैथा हरबाय मैथाखौ हरनानै लानोसै आङो मैथा होबाय बेनिफ्राय संख्रि एसे होबाय खोबथ'नोसै ओमफ्राय फारसेथिं बे दालि मोनबाय बे मैयानि ओंखाम गोजा आं संथ'वाखै सबाय बिमा भाजा लोगोफोर आलु बागान थाइजौआ नै गैला जोंना बिबारा सिरिजोब्बाय अखा हानानै मा रोखोम जाखो दुंहां सान्दुं हाब्रु अखा हानानै हाब्रु जाजोबोलै बेयाव नंला ओरैसो बे बिनि जायगासोब्लाथ' साफा बोथोरा बैसागुआ सफैलायबाय हाब्रु जाना बायदि होनांगौ दा आं अमाखौ एसे नायगिरनोसै
रखम जाना एसे एरनांसिगोन गोथाव मोदोमखाबाय मैथा अमाया गोखै मैथा मोदोमबाथाय ओंखामानो उखैबेरखायो आंहा दहायनि जिरानो जानोसै बिनिफ्राय दै एसे एरना होनोसै खोबथोंसै बिनिफ्राय मोनबायबो जाब्रेलायसिगोन दिनै ओंखामा मैथा अमा गरम बोथोर जानोसै नालाय गोलोम बोथोर जानोसै नालाय लोगोफोर गोखै गोखै लुबैयो टमेट' मैथा बिदिसो लुबैयो आरो नारेंनि बेनि उनाव एसे खोबना होनोसै Yummy, yummy. एबारहाय माइरं ओंखाम जानोसै दाबो जायाखै नै दैया राननानै आरो सेकेन्ड टाइम होबावबाय सासे गिदिं गिदिं साखिगासिनो दं स' लोगोफोर नै मैथा अमाया मोनबाय बेनिफ्राय आं दा दुन्दिया हरनोसै ओइ दा ओंखाम जादो गैला माथो एसे संफैनाङाखै नांबायथ' माबायदि मोनखो लोगोफोर गोथाव जाथारबाय नै दालि जहल मैथा अमा जाजोबलायखासिगोन टेस्टिनो स' लोगोफोर मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ नायनानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना हो अननानै प्लिज एसेयावनो जोब्बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन